खृष्टनियाव अनलायग्रा लोगोफोर, बे थामथि दुखु सैनाय बोथोरनि गोथार देवबारनि इसोरनि गाहाम रावफोरा जों बयखौबो मोजां फिथाइ थायनो थाखाय खावलायदों। बे देवबारनि फरायनाय आयदाफोरजों जोङो मिथिनो मोनोदि आफा इसोरनि अननाय आरो जोंजों सहायनाया सिमा गैयै। जोङो पापाव गोग्लैब्लाबो इसोरा जोंनो सेकेन्ड चान्सखौ होनो थियारि, जाहाथे जोङो उनफिननो एबा इसोरनियाव फैफिननो आरो गोदान जिउजों आगान सुरो। नाथाय इसोर आफाया जोंखौ सांग्रां जानो बिथोन होयो, मानोना जोंनि समा सिमा गोनां। जोङो अराय सम थांनानै थाया। जोंनि जिउआ दानो दं, दानो गैया, इसोरनि आखायावसो। फोरबो इसोरा सासे बिबार बागानखौ जोथोन लाग्रा बायदि जोबोद सहायनायजों जोंखौ खाङो, जोंखौ जोथोन लायो, जाहाथे जोङो जोंनि जिउफोराव मोजां फिथाइ थायनो हायो। नाथाय इसोरा जोंखौ अराय सम नेनाय नङा। जोङो बिनिफ्राय जेब्लायबो गोजान जायोब्ला दुखु सैनाय बोथोरा मोनसे मोजां सम गोदान गोसो लानानै बिनियाव फैफिननो थाखाय। सेथि फरायनाया जोंनो दिन्थियो इजिप्ट हादराव इसोरा गावनि अननायखौ गावनि सुबुंफोरनो होनायखौ। बिसोरो बै हादराव बान्दा जानानै दुखु सैनांदोंमोन आरो इसोर आफाया बिसोरनि गाबज्रिनायखौ खोनासंदोंमोन। अनसुला इसोरा मसे नाबिखौ बिसोरखौ दैख'नो थाखाय लिंहरदोंमोन। जेब्ला मसे नाबिया गोनो गोथो जादोंमोन, अब्ला इसोरा बुंदों आइ एम हु आइ एम। माने इसोरानो गासैनिबो गुदि एबा जागायजेननाय। दिनैबो आरो दाबो बे एखे अनसुला इसोरानो जोंनि गोरबोजों गाबनाय एबा गाबज्रिनायखौ खोनायो। इजराइल हादरनि मानसिफोरखौ जेरै इसोरा उदांस्रि खालामदोंमोन, बेबादिनो जोंखौबो पापनिफ्राय उदांस्रि खालामनानै बोरनि जिउआव दैदेननो इसोरा नेनानै दङ। खृष्टनियाव अनलायग्राफोर, नैथि फरायनायाव गोथार पाउलुसआ करन्थियारिफोरखौ सांग्रांथि होयो। जाय इसोरा अनसुला, बियो जोंखौबो गोथारै थाजानो लुबैयो। इजराइलारिफोरा सोमोनांथाव इसोरनि हाबाफारिखौ गावसोरनि मेगनजों नुदोंब्लाबो बिसोरो पापाव गोग्लैदोंमोन। बिसोरनि फोथायखेबस'आ बिसोरखौ दुखु सैहोदोंमोन। दिनै गोथार पाउलुसआ जोंखौ फोरोङोदि जोङो गोरोन्थिफोरनिफ्राय जोंनि जिउआव सोलोंनो गोनां। जों बयखौबो फोथायनायाव थांनानै थानो थाखाय लिंहरदों। पापखौ नागार आरो इसोरनि खाथियाव फै। गाहाम बाथ्रायाव फोरबो जिसुआ मोननै दुखुनांथाव जाथायखौ फोरमायदों। पाइलट राजानि दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारनाय आरो गुबुन मोनसेया जाबाय गोजौ टावार लुनाया बायफिननाय। जिसुनि समनि सुबुंफोरा सानदोंमोन बै खोनानाय जाथायनि सुबुंफोरा पापी एबा गोथार नङै। नाथाय फोरबो जिसुआ बिसोरनि साननायखौ सुद्रायो। खहा एबा गाज्रि जाथायफोरा जोंनि जिउआव इसोरनिफ्राय पानिशमेन्ट नङा, नाथाय बे जाथायफोरा फोरोंनायसो जे मानसिनि जिउआ जोबोद गोरलै, फ्राजाइल, दानो दं, दानो गैया। बेनिखायनो जोङो जेब्लायबो इसोरखौ आजावनो थियारि जानो गोनां आरो बेनि लामाया जाबाय उनफिननायजों, इसोरनियाव निमाहा बिनायफोरजों। आरोबाव फोरबो जिसुआ मोनसे फिथाइ थायनो रोङै बिफांनि बिदिन्थिखौ फोरमायो। बै बिफांनि बिगोमाया बिफांखौ दानफायनो गोसो जाबायमोन, मानोना बिफाङा फिथाइ थायनो रोङा। नाथाय बै बिफांखौ जोथोन लाग्राया खावलायो, खुद्रियो आरो खेबसेबाव जोथोन लानानै नायनो थाखाय। बेनि ओंथिया जाबाय इसोरा जोंजों सहायो आरो बियो गुरै। इसोरा जोंनो गोसो सोलायनो थाखाय समखौ होयो। नाथाय सानसे बै समा जोबगोन। जोङो सम थानायावनो उनफिनाब्ला, इसोरनि फारसे गिदिंफिनाब्ला, जोङो निस्सय जोबनायाव साजाखौ भुगिनांगोन। खृष्टनियाव अनलायग्राफोर, जोङो निमाहानि जिउखौ थांनानै थानांगौ।
जों रावबो मिथिया जोंनि थांनांगौ समा माब्ला, जोबनाय समा माब्ला। बेनिखायनो जोङो देरि खालामनो नांलिया। बे दुखु सैनाय बोथोरानो नंगुबै सम पापसिमाननि थाखाय इसोरनि बोरखौ मोननो आरो बिनियाव फैफिननो थाखाय। जोङो मोजां फिथाइ थायनो नांथारगौ। इसोरा जोंखौ गोथार गिर्जायाव गायबाय एबा फसंबाय, जेरै मोनसे बिबार बागाननि बिफां बायदि। जोङो फिथाइ थायदों नामा? जोङो गुबुननो अननाय, निमाहा होनाय आरो अनखांनायखौ दिन्थियो नामा? जोङो दिन्थियाब्ला जोङो आरज गाबनायजों, बाइबेलखौ फरायनायफोरजों आरो मोजां खामानि मावनायजों जोंनि जिउखौ सुफुंनो गोनां ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर। इसोरा जेब्लायबो जोंनो सेकेन्ड चान्सखौ होयो। पापसिमान साक्रामेन्टखौ जोङो सेकेन्ड चान्स साक्रामेन्टबो बुंनाय जायो। इसोरा जोंखौ नेयो। जोङो इसोरनि अननायखौ नाजावगोन ना गासै खाबु मोननायफोरखौ एरैनो हगारगोन, जोङो साननो गोनां। अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, इसोर आफाया अनसुला, नाथाय बियो जोंनिफ्राय गोथारथिखौ लुबैयो। बियो जोंनि पापफोरखौ सिमान लानो थाखाय लिंहरो आरो बे दुखु सैनाय बोथोरानो नंगुबै सम। जोङो फिथाइ थायनो रोङै बिफांफोर बायदि जानो नाङा ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर। जोङो गोथारै जिउ खुंनायजों, अननायखौ होनायजों आरो इसोरनियाव गोसो गोथारै फैफिननायजों जोङो मोजां फिथाइ थायनो नांगौ।